हेन्डसाम नङा नोंनायालाय इदिनो होनफ्लानांबाय आरो दा हौवा नालाय बासिबा दुखु मोनगोन ना दा बायदि समाव नों बायदिया नों बायदिया नों बायदिया लोगोफोर दायो नै जोंना अर्डारा मोनफैबाय आरो ना दायो टेस्टिनो जालायनोसै गोबावथार जाबायमोन मम' मोनजायैया दाखालि फैनानैबो मोनजायाखैमोन आरो ना गुड मर्निं लोगोफोर गोसो गोरबोजों बरायनायखौ जासि हरलायबाय ओरैबायदि माने गुसु जाबोबायानो माने बोथोरा ओमफ्राय हराव जोंनियाव ओरैबायदि अखा हादों माने बाप्पा ओइ माइ हानायफोरासो बया जालांजोबसिगोन खोमा दा ओमफ्राय नै भगबाननि टसा जोंना सुलायबायानो इनिफ्राय जोंहा माबाया बासनाया बिराद गोथाव मोदोमबोदो आरो माइ एवदोथाय बिरादनो माने बिराद माबायाव अरे कहना क्या चाहते हो मिलौदो ओरै मोदोमदो मा बुस्थु पास्ता वाव दिस इज लाइक ए फेभरेट होननायसो दं हो गाइखेरदो पास्ता रुखाबाय नै गाइखेरदो रुनायसो जे ओमफ्राय जा गाइखेरदो रुनायसो नै एख' मस्ला तस्ला गैया इयाव नामा सिनि दं ओमफ्राय इखिनिल' दाथ' साकना बनता है भाई गावबागाव बागो साखिना लालाय इयाव मालायखौ साखिदेरना लेथ्रा मोखाङा लाना फै जादों बेरेफुंजाय बिदि मोनजाबाय थाबा बहा मोदोम खमायनो बेफोरबायदि मोनजाबाय थाबा बहा मोदोम खमायनोलै भगबान नों बायदिया जिबनाव नों बायदिया आरो थाब ओंखारदो दे ओंखारनो हायो नोंसो ओंखारनो होनदो संनायनिफ्राय खावनायनिफ्राय फारसेनिफ्राय संजोबना थांनांगौ दाबसे जायगायाव थांबा बेलेग बायदि बिहामजोखौ नुदो बेलेग बायदि डायलगा माने जोङो दिनै माबायाव थांगोन रडआव थांगोन गारि नाम्बार प्लेटआ आंना मास मोनसे जाबाय दिनै मास मोनसे पुरा जाबाय दासिमबो माने नाम्बार प्लेटआ फैयाखै ओमफ्राय माने दिनैसो नाम्बार प्लेटखौ मोनसिगोन ओंखायनोथ' नाम्बार प्लेटखौ लायनो थांनि नैनिफ्राय नै गारि नाम्बार प्लेटआ दाबो जायाखै मानि कारनै इमान गोबाव जादों दाबो गारगाथ'फा नाम मोनाखै मानि कारनै एसे गोबाव जादों एखौ बुंनोनो हाला माने माबा मा मिथिबावो होथारना जानायाव बिजि बेखौनो जों दिनै लायनो थांगोन ओमफ्राय गारियाव फग लाइट लगायनानै लाबनोसै माने गारिनि लाइट पहरा एसे खम नालाय एक्सट्रा लाइट लगायदेराबाथाय हराव सलायनो खस्थ' जायो आरो माने मायाव ओइबो थागोनब्रा बे एक्सट्रा लाइट लगायसिगोन खाथियाव माने बेलेगनि लाइटजोंबाथाय गारिनि लाइटखौ नुवा जोंनिया ओरै जायो खम जायो ना सैमानो दोननायखौ थोआ लाबना जाफैलायबाय नुदोना सर बोरैबाथार देलै इयो बेसेरा बोरै अन्थावथाव जानानै दं नुवाखै नोङो इफागो दोनखादोना आङो मानो इदि नोंलाय थोआलाय सर मोनजायै माइनि मानो खुजि सर होरो होनलायदो मोदोमफोरा सर नायलाय जानायावबा जेननायाव गैया नों आंखौ मोननायखौसो मोननाय बेफोरबायदि गोथाव मोनजादो मिथिबाय नों बायदियालाय हाजिरा खामला मावनानै गोदौहैनांसिगौमोन नों दा बायदि समाव नों बायदिया नों बायदिया नों बायदिया 2000 years later लोगोफोर दानिया जोङो ओंखारलायबाय जाखां लोंखां ओमफ्राय ना दायो ओंखारनानै जोङो दाबसे जायगायाव था होनदो जोंहा हिर' हन्डानि नाम्बारा दासिमबो जायाखै बेखौनो लायनो जोङो बरपेटा रडआव था होनदो जोङो लोगोफोर ओमफ्राय जगार पार्टि लाजोब्बाय नै हेलमेट लाजोब्बाय दायो जोङो थांबाय थानोसै आरो गांगा दपायाबो हेन्डसामनो देलायबाय नै हेन्डसाम नङा नोंनायालाय इदिनो होनफ्लानांबाय आरो दा हौवा नालाय बासिबा दुखु मोनगोन ना मारो मुझे मारो लादो थौ दानिया गानबाय हेलमेटखौ गांगा दपानो गिफ्ट होदोंमोन आङो नै मोजां नुदों नुवाखै लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय हेलमेटखौ गिफ्ट होदो आङो बार्थडेनि जेबो गिफ्ट होनो मोनाखैमोन ओमफ्राय ना हेलमेटखौनो बायना होदो आरोना ओमफ्राय ना नै बेग सेग बाबाय ओमफ्राय ना नै आंबो लानोसै आंनिया माने नै खर'आनो ग्लासआनो गैया ओमफ्राय बिदिनो एडजास्ट खालामनांसिगोन उपाय गैया नङाबा पुलिसा हमगोन ना नै टाटा बामेक्स थादो दे थाङा दे
इनो पास्तादो गाइखेरदो ओमफ्रायनो आरो ओंखामजों बयलार बेदर इदि होखाबाय दायो हासिगोन आरो बाय बाय ओमफ्राय नै आंनाव मा जादो गाङाथ' बे खुख्लाबना होदो इयाव हराव मा जाना थानाय इयो हारसिंनो हा गाखोलायबायमोनानो आथुर जानानै नै पानपेप्रियाबो सिरि जोब्बाय अखादो बुफ्लेजोबदो हराव इमान अखा हादोंमोन थादो दे आबा दे न'खौ ने दे उनखांखांनो खाथबना गालां जालायबाय बेस्रा दानिया हिर' हन्डानि नाम्बारखौ लायनो थांनोसै लोगोफोर नोंथांमोना जोंजों लोगोसे थौफाबाय थादो आरोना गाखोनोसै थौदो आं माने हेलमेटखौनो सोनो हाया बिराद खर' सायो ओमफ्राय ना पुलिस नुबासो सोगोन आङो दायो लोगोफोर जोङो बरपेटा र'डआव मोनफैबायमोन ओमफ्राय फार्स्टआवनो जोङो मोनसे दखानाव हाबदोंमोन बे दखानाव माने जोङो गारिनि हेडलाइट बायनो होननानै हाबदोंमोन आरो ओमफ्राय बे दखानाबो जोङो जेराव बाइक बायदों बे बाइकनि अनारनिनो दखान आरो बेयाव हेलमेट आरो बाइकनि बायदिसिना नांगौ मुवाफोरखौनो मोनो ओमफ्राय नै गांगाथफाया दिन्थिदोंमोन बेखौनो बायगोन जाहैबाय ओमफ्राय आंथ' मिथिया मा जायो मा मायो गोजौ गाहाय माबा लाइट दिखांनायनो आं मिथिलाय लाङाहाय ओमफ्राय जोङो फैनानै जावा श'रुमाव फैफिनबाय आरो ओमफ्राय सार्भिसिंबो फार्स्ट सार्भिसिंमोन ओमफ्राय ना जोङो नेबाय आरो ओमफ्राय आं दाबसे जायगायाव फैयोबा माने बिराद खर' सायो ओमफ्राय नै जोङो लानानै फैबायमोन बे लाइटखौबो लगायगोन ओमफ्राय गांगाथफायाबो नेबाय जोंबो नेबाय आरोना ओमफ्राय गोबां मानसिफोरानो सार्भिसिं खालामनो फैदोंमोन बिनि थाखायनो बुहुद लेट आरोना ओमफ्राय मोनबाय आरोना सार्भिसिं खालामनो ओमफ्राय ना सार्भिसिं खालामबाय दंमोन ओमफ्राय गांगाथफाया गावनि बाइकखौनो माबायदि जानानै दं बिराद नायसोदोंमोन नै लोगोफोर नायबानो जाबाय सार्भिसिं खालामनायावथ' गोबां टाइम लायो मानो होनोब्ला बाबाबो उपाय गैया मेकारफोरा एख्रु एख्रा मा खालामो मा मायो गावसोरसो मिथिसिगौ ओमफ्राय ओरैबादि ओंखाम उखैबायमोन ओमफ्राय ओंखाम उखैबाबोलाय बहाथो मोनजानोमोन मानो होनब्ला खाथियाव जेबो रेस्टुरेन्टबो गैयामोन ओमफ्राय जोङो फैयै फैयै फैनानै 3:30 जाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय उपाय गैया नेथारनानै लाबोथारनांबाय आरोना ओमफ्राय जोङो बिराद अर्डार खालामनोसैमोन ओमफ्राय इयाव एसे दावराव जादोंमोन नालाय आङो मुट खालामनानै होबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो अर्डार खालामनोसै मा जानाय जायो मा मानाय जायो माने आंनिया खालि मम'ल' आरोना ओमफ्राय आं मम' अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय गांगाथफाया मटन जानो लुगैदों होननानै बोरमा बेदर जानो लुगैदों होननानै अर्डार खालामनायसै आरो ओमफ्राय जोङो जानायसै लोगोफोर दायो नै जोंना अर्डारा मोनफैबाय आरोना दायो टेस्टिनो जालायनोसै गोबावथार जाबायमोन मम' मोनजायैया दाखालि फैनानैबो मोनजायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै जानोसै गांगाथफाया बिराद एक्साइटेड आरो जानो थाखाय जादो दे जादो 10टानिफ्राय ओंखाम मोनजायाखै माने बाइकखौ लाना फैदो जोङो गारि नाम्बार प्लेट लगायनो ओमफ्राय ना सार्भिसिं खालामनो सुबाय माबाय 3:30 बाजिलांबाय ओमफ्राय दासो मोनजादो आरोना अनलांखै आखाइदो जानायनि मजायानो जागासिनो दं फिनिश जाजोब्बायानो बेसेबा गोथाव मोनखायो आं बेखौ आंनि फेभरेट मम'खौनो बेदर बायदि नुयो गाव गिजालायथिं मम' जाखांनायनि कल्ड कफि लोंलायनोसै उदैया गरम जाखायो आरोना स्पाइसि जाबाथाय मा रुटि ओमफ्राय ना बोरमा बेदर रुटिजों बोरमा बेदर जालायनोसै एबार फैथ'वाखैनो र' उदैखौ एसे थान्दा खालामना लानोसै लोगोफोर मोनफैलायबाय खाजाया जोंनिया बोरमा बेदरजों रुटि
आंनिया माबा आरोना आं एख' होनो होआखै नैबायदि माने मा होनो इखो बाटार होयोबाथाय माने आंहा गेस्टिक जाजोबो ओमफ्राय गांगा थफाया गेस्टिकखौ सयज' खालामनो हायो ओमफ्राय आं हाया दे खिन्थु दायो जानो रेडि जाबाय आथुर जाथारो माने जानो दे जा बा जा नों जानायानो आं जानाय होनलाय दे जा टेस्ट खालामना नाय खनसे गोथाव जादोंना जायाखै टेस्टि जादो जामारदो होमबा दे जा आंबो जानोसै लोगोफोर नै बोरमा बेदर ओमफ्राय ना रुटि आंनिया प्लेन रुटि नै आंना मालाय बाटार रुटि बिदिनो जायै लोङै बेलासे फैबाय आरोना लोगोफोर जोङो मानो होनोब्ला बिदिनो खामानियाव थाङोब्ला बिदिनो मोना गुनाबाबो जाबोयो आरो उपाय गैया बिदिनो नेनानै लाबथारनांगौ जायो ओमफ्राय गांगाथफानि खामानियाबो साक्सेस जाबायमोन नालाय जोङो हेपि फैनायसै लोगोफोर ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट भिडिअ लाबोनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाथ'ब्लानो जाबाय थ' बाय बाय